बेखौथ' सिगाङाव थांनाय समफोराव जितु हाग्रामा महिलारि बिथाङा सरकार खालामदोंमोन बे समावनो एनअसि होखानाय दं बिथांमोनाबो जिहेतु आन्दलन खालामदों जोंबो सासे आन्दलनकारि बिथांमोनाबो मोनथाय दं आन्दलन खालामनो हायो किन्तु मोनसेल' बाथ्रा बेनोखि जोंनि जितु एसटि दानि जोंहा दङ बेयाव जेबो एफेक्ट जायालासेनो बिथांमोननो मा धरनै होयो मा फर्मुला खालामो बाहाय जोंहा बुंनांगौ जेबो गैया नाथाय जोंनि दा थाखानाय जितु एसटि बे जेबो खहा जानो मोननाय नङा जोंनि जितु रिजार्भेसन बाहायबो जेबो सोदेरनो मोना जेरै दोङो बेबायदिनो थानांगोन आरो माने बिथांमोननो बोरै होयो बे सरकारनि खोथा नोंथांमोना गोब्राब नाजासेयावबो जेरावबो जाफुंसारनो हायाखै नामा जानांदों नामा गुबुन गुबुन रोखोमनि जेंनाजों मोगा-मोगि जुदि जेरावबो जाफुंसाराखैब्ला आरो बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों अब्ला बेफोरनिफ्राय जेंना बोस्रांनायनि राहाखौ लादो मायांनिफ्राय सोलोंथाइ लानाय मुंदांखा तान्त्रिक आरबाज कबिराजआ नोंथांमोननि बेफोर जेंनाखौ बोस्रांनानै होगोन बयनिबो गेजेराव सोमजिबाय थाग्रा जेंनाफोर जेरै सोलोंथाइ लानायाव सोमजिनाय जेंना हास्थायब्लाबो साख्रि मोनैनि जेंना फालांगियाव जेंना सोमजिनाय हा हुनि जेंना बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसि जानाय मोजां मोनलायनायाव हेंथा सोमजिनाय जेंना जुलि जानायनि उनाव गथ' मोनैनि जेंना फेग्रा एबा निसा मुवा लानायखौ गारहोनायनि राहा सुथुरनि गाज्रि नोजोरखौ दानगारनाय जुलि जाखांनायनि उनाव गुबुनजों मोजां मोनलायनायनि सोमोन्दो लाखिनाय राजखान्थि बिथिङाव जेंना बायदि बायदि जेंनाफोरखौ गैया खालामनायजों लोगोसे गोसो बोनो हानाय गोहोनि ताबिज एबा राजमुहिनि ताबिजखौ मुंदांखा आरबाज कबिराजनिफ्राय मोननो हागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो नोंथांनि जेंनाखौ गैया खालामनो थाखाय 7908887945 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो आरो आरबाज कबिराजनिफ्राय सुबुरुन लादो